मानव गेदेर प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जौगानाय आरो खौसेथि आरो सान्थिखौ नुनानै साख्रिखौथ' बेक्तिगत भाबै आं होनो हाया। जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दङ। बेखौ नैबे 2 दाननि गेजेरावहाय इन्टारभिउ फाथिनायनि गेजेरजों सिस्टेम बायदियै जोङो साख्रिखौ फिलआप खालामनो नागिरदों। बेवहाय जाय इन्टारभिउ पास खालामनो हागोन बेनोनो जोङो साख्रिखौ होनाय जागोन। बेवहाय गरसेबो थाखा फैसानि लेनदेन जानाय नङा। दिनैनि बे प्रमोद बर' बिथां मानव गेदेरनि दैदेननायाव आसाम सरकारा बिटिसिनि हाग्रा बिफानखौ मोजाङै रैखाथि होनो हानायनि आरो मावफुंनो हानाय बायदियै 200 बेटेलियनखौ बिटिसिनिफ्राय बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै 200टा मोनसे बेटेलियन मोनसे खुलिनो नागिरदों। बेनिफ्राय 200टा हम गार्ड हरगोन स्पेसियेलि हाग्रा बिफाननि थाखायनो। खुलुमबाय। Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। दिनै आङो हरखाबैब्लाबो गुसुं समनिब्लाबो मोनसे फिसा भिडिअ लाबोनो सानदों। नोंथांमोननि गेजेराव डिसकास खालामनो सानदों बिटिआरआव एबा बिटिसिआव साख्रिनि फारसेनि सोमोन्दै आरो लोगोसे जोंनि बिटिआर होनग्राया जोंनि बिटिसि होनलायलायनाय खोथा, बेनि बागै आं सुंद' एसेबाबो नोंथांमोनजों खोथा सावरायगोन। सोर बिटिसिनि बा बिटिआरनि मा बुंदों बेखौ। दा बाथ्राया जाहैबाय नैबे जानाखि भिडिअ क्लिप्स होदों, बे भिडिअ क्लिप्सआ जाहैबाय स्क्रिनावनो रोखा रोखा नुखाबाय बिटिसिनि फरेस्ट बिफाननि मिस्टार रनजित बसुमतारी, फेरेंगा होननानैबो बेहा मुंदांखा। दा बे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंखाबाय जानांगौ आरो लोगोसे बाथ्राखौ बुजिनो हाबाय जानांगौ। दा बावनो डाइरेक्टलि काम टु दा पइन्ट। आइ डोन्ट वान्ट टु वेस्ट आवार टाइम, नङा होमबा? दे, बाथ्राया जाहैबाय जे दिनै साख्रिनि खोथा, मोजां बाथ्रा। बेटेलियन एक्सट्रा आरो 400 जोंनि बिटिसिनि हाग्रा बिफानखौ रैखा खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फरेस्ट बिफानाव बर' सेंग्राफोरखौनो लागोन। लोगोसे 400 बेफोर थांबाय, मोजां बाथ्रा। बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों गोहोगोरा, सान्थि, पावारफुल सुइसाट जागोन, बे दफाफ्राव मावफुंजाया होनलायलायनानै लाबोनाय एग्रिमेन्टनि गेजेरजों जोनोम जानाय बे बिटिआर सरकारा दिनै मानो एथ' पावारलेस? मोजाङै खोनासंबा मिथिनो मोनो। बेक्तिगत भाबै होनो हाया। बेक्तिगत नङाना बे बिबान मोननाया। रायजो राजाफोरनि सार्थआव बबेबा मोनसे हारिनि थाखाय नों मोजां हाबा मावनानै नोंखौ पाब्लिकफ्रा फेभर खालामनानै नों रायजो राजाजों अनजानानै नों बिबान मोनदों। बे बिबान मोननाया बेक्तिगत जायो नामा? गिलिर फाफ्लियाव बिबान होनाया बेखौथ' सोंखागोन रिपर्टारफ्रा। दा बेवहाय नोङो सासे बिराद गिदिर डिपार्टमेन्टनि सासे राजाखौनो होनथ'बाय आङो, बेंग्रा जानानै नोङो बै नोंनि एरियानि मानसिफोरनि थाखाय, सुबुंफोरनि थाखाय, अनसायग्रा आंगो सुबुंफोरनि थाखाय ग्रेड 1, ग्रेड 2, ग्रेड 3 बेखौथ' लेट इट ग', बेखौ थांनो होदो। 4 ग्रेडआवबो सोनो हानाय क्षमता गैया सिगांनि सरकार बादि, एसेबो हाया। आसरित बाथ्रा ना। मा जाखो बेयो? हाथारनांगौ एसेबाबो। बुंनानै
खोथाखौ लानायखौथ' आं लुबैया, खिन्थु एसेबाबो माबा मोनसे इंगित इन फेभर अफ बड' रेसनि थाखाय थाथारनांगौ। गैयाखि गैया, सिस्टेम बादियै इन्टारभिउ फाथिनानै मोनगोन बेखौलाय मा बुंनांगौ दं। सिस्टेम बादियै इन्टारभिउ फाथिनानै मोननायालाय बेखौलाय नों बुंनांगौ गैयाना, बेखौथ' मोनखानांगौखा, मोनखायोखा। सिस्टेम बादियै थांनानै बेखौ बुंलायनांगौ गैयाना, इन्टारभिउ पास जाबाय, जिरायबाय, जइन जाबाय। माबा मोनसे एक्सट्रा दंना गैया जों रायजो राजा BTC आव थाग्रा सुबुंफोरनि थाखाय, सेंग्राफोरनि थाखाय, रायजोफोरनि थाखाय, सिख्लाफोरनि थाखाय, इयुन जोलैनि थाखाय दंना गैया? बेसो थाखानाय एक्सट्रा गावनि पावारखौ बाहायनानै। दिनै नायदो, मोनफ्रोमबो खोथायावनो आसाम गभर्नमेन्टनाव सोनारहरनाय, आसाम गभर्नमेन्टनि अनगायै जेबो डिसिसनखौनो बिटिआर सरकारा लानो हाया। मोनफ्रोमबो खोथाखौ इट्स नट इम्परटेन्ट टु इनफर्म एभ्रिथिं टु आसाम गभर्नमेन्टना। नोंहासो BTC आव बांसिन सिट मोननानै दादोंलाय, बेनो। I think it's not merits of coalition government, it's the demerits of coalition government in case of present BTR government. बिदि जायो नामा? मोनफ्रोमखौबो आसाम गभर्नमेन्टआव सोनारनो नांनाय आरो आसाम गभर्नमेन्ट नङाबा डिसिसन लानो हायै बिदि जानो नाङा, एक्सट्रा डिसिसन लानो हानाय जानांगौ। बेफोरबादि माखासे फिसा फिसा पलिसि बानायनानै साख्रि सोनायानो जा, बेखार जेंना सल्भ खालामनायानो जा, माबा मोनसे मिशन आवगायनायानो जा, खेला दुलायानो जा, एक्सट्रा लानो हानांगौना। आरो सोब बुस्थुखौनो जाफुंसारजासिम मावनांगौ। मावाखैखौ होनाखै आं, मावनांगौ, खिन्थु बबेबा खेथ्रआव आवहेला जागासिनो दं, बेक जाबोगासिनो। आरो मोनसे खोथाखौ आं आसरित मोनदों, आं बारा गोबाव खालामला भिडिअखौ, इमारजेन्सि, जे सामफ्रामबो आमार BTR होनग्राया बा BTR होनग्राया जोंनि BTC बा BTC गभर्नमेन्ट होनबाय थादों। मोजां मोनदां, होनफ्लांनाय ना होनगुइनाय, माथो BTR होनबाय थायोमोन बे रनजित बसुमतारी EMO फरेस्ट डिपार्टमेन्ट सार बिथाङा। बिराद मोजां मोनदां, बुंगुइनाय ना बुंफ्लांनाय। एखमबा गोनो गोथो जायोना जोंहाबो, BTR ना BTC। दा नों थिग नोंनि खुगानिफ्राय ओंखारबाय, बिराद मोजां मोनदां, BTC गभर्नमेन्ट। दे आं बारा गोबाव खालामला, नोंथांमोनाबो साननो हनो हानाय गोहो दंखायो। दा एसेखिनियाव दोनथ'नोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल, थेंक इउ।